अब एकदम युद्धकालीन तत्परता हायेंखा जे बुबुग्रानि कबं बाइस खूब शॉर्ट टाइम नोटिस ऑफ बुबुग्रा ग्रेटर त्रिपुरा लैंड सिनी एक्जिस्टेंट सर्वाइवल नि बागिनाय खुमुलुंगनि सिंडिकेट ग्राउंड तो तिनि मो साल महलायानि साल नर सेमनो कासे कथार साल ओ सालो सिनी बुबुग्रा सिनी त्रिपुरानि जतो लुकुरंनो सिनी एक्जिस्टेंट सर्वाइवल नि फाइनि बागै डेमोक्रेटिक सेटअप जे डेमोक्रेटिक मूवमेंट नि काइसा अमो सिम्बलिक अब ओ प्रोग्राम बिसिंगते काइसा क्लियर मेसेज भारतवर्षनि अर्थात इंडियानि प्राइम मिनिस्टर थानो काइसा क्लियर मेसेज रहनान बागै तिनि जों और काइसा मेगा मास गैदरिंग और संसा जाका ओ प्रोग्राम न कितिंगिनाय सिनि हास्टेनि जतो लुकुरक साब्रुम थेके द्रमनगर और बरक ताबुक जतनो लामाओ फाइलेजा गाड़ी बाय ट्रेन बाय जतनो ताइ साबसानि बिसिंग सिनि म खुमुलुं अब समुद्रं थांनाय महासमुद्रं थांनाय महलायनि दिनो महासमुद्र महासमावेश अब जों एक्सपेक्टेशन खायो अब सिनि बुबुग्रानि चाइतुमुं बाय बुबुग्रानि खरां कतैनो खोनावैनाय सिनि हास्टेनि बरक तिनि और फाइलै तंलायो सिन थानिवो अलरेडी रिपोर्ट फाइ सफाइया फुंनि सिमिनो बरक जत थक थया चावैनाय सिनि बरक जतनो सिनि एक्जिस्टेंट सर्वाइवलनि फाइटो बिनि जे मुकुमु नारनान बागिनाय जे उइनेस नारनान बागिनाय काइसा रांसाकनि आय खरबाय सिनेन बागिनाय जतनो प्रोग्राम फाइनेन बागिनाय उनको साइतो लाइजाक खातंग थलाइजाक एवं लामाओ दाबु फाइलाइलै तंलायो ओ प्रोग्रामो फाइनेन बागै तय प्रोग्रामना सक्सेसफुल खाइनेन बागिनाय आसात आस्ट्रबल हाइ थंखलाराव से अमके कतर कतर जरिसे प्रोग्राम खागे चाकरि में अमके खुमुलुं थंखलाराव चाकरि दिमाना एबा 50,000 बरक मानि अब तंनाय सिनरो आमर साकाबले महा बो जागा अरेंज खानाय अब सिनि जे लामा रगो मतो सोंसायमन जे सिनिओ खुमुलुंनि जे मेन रूट जारो ब्लैक टॉप रजाक जे लामा अमो कुफुलुं थानाय आयं मेन बिल्डिंग पॉइंट बरक थां सकनाय आबन बागे विभिन्न जों उनको बाइखे जोंरो आयोजन खायगा जे और मातनि फातरो तंनाय बाहायनो प्रोग्राम नो नाय माने जात बागिनाय आपदिके स्कैन गताम होनाय बनो स्क्रीन आव हाके प्रोवाइड खायजाक कारखाय ताबक तो सातुं जरबो बात बम हेराव उनो मालुपुरो तै नंनाय बागैबो जोंरो व्यवस्था खायजाक सिनि ब्लुकुरक सिनि बररक सिनि खासुकसा माफा ताहुकताय बुकुजों फानेरन बागिनाय दैनि पॉइंट दङ आरो सजाक दङ ड्रिंकिं वाटार ताइ दै नंजाकना हिनैबो दङ बरक लामा जांगिलावनो काइसेबा का नायथकके अरेंज खायजाक सिनि वाटारनि जे इनचार्ज मानाय टनी देबबर्मा आबनो अरेंज खायका ताइ ट्रैफिक नि बागै खायका सिनि ऑनरेबल एम एजुकेशन ताइ जुनेलनि जॉइंट चेयरमैन बिश्राय देबबर्मानो खबैनाय ताइ लेमन देबबर्मा सिनि यूथ नि खरकसा अपकमिंग लीडर्स बबो आ जागाव मनिनि क्लाब दङ आ कमिटिओ बरक जतनो ट्रैफिक नि व्यापारो ताइ वॉलंटियर वर्क ताइ कार पार्किंग नि व्यापारो बरक आबनो नायनाय बरक आबनो काहामके नायथक खालामनो बागिनाय बरक चाइथक दंलायो।